Hello guys, welcome to my YouTube channel. Dini fैदो आं दा लुतु एकदम बाबुखौ नायनो बिराद गोसो जाबायनो गोबाव सम नुवाखै 2-3 माससो जाबाय नुयैया बेखायनो लुतुखौ आरो बाबुखौ नायनो लुगैनायखाय आं न'निफ्राय लायनो थांबाय टुकुखौ नायसिगोन दा किटकेट चकलेट जागासिनो दङ बेजों लोगोसे आयं बोराय फैदोनिया मैया फैनायाव बेखौ ओंखाम जाहोहरनो हायासै नालाय दिनै बह्यानो ज्रेम लकेल दाउदो जाहोहरनोसै आयं बोरायबो फैदो सिमिबो दंफायो आलासि जोंनो साब्रै दायो सिमि आयं बोराय बेनिफ्राय लुतु अ खदायनो जायो नोङो होमबाथ' नों दाउ बेदर जानाय नंला जों दिनै दाउ बेदर जानो मोजां मोनो लोगोफोर सब्सक्राइब दिल से चाहता हूँ दिल से आरो बुंलाय दिल से करता हूँ सब्सक्राइब करना और लमा बे लुतु मोननि स्कुला मा मोनलाय नोंसिना स्कुलनि नामा बाथौ आश्रम फरायो दा लुतुआ क्लास बेसे जाखो लुतु 3 क्लास 3 आरो नोंसा आगैयालाय आगैया क्लास 0 फराय बेखौथ' होआखैनो स्कुलावनो बाबाया माब्ला फैगोन बाबाया आरो 14 days कार गोदान लासिगोन बा नोंसा फर्सुनार लागोन फर्सुनार लासिगोन ना लुतुलाहा दायो बाबा फैबानो फर्सुनार लागोन ना मा कालार लागोन ब्लेक फर्सुनार लासिगोन ना लुतुआ बाबा फैबानो बरियानो ओमफ्राय जोंहा नैया न' मोनफैबाय लुतु ब्लेक फर्सुनार लाबा जों आंखौ सालायनो होगोन ना होआ बेरायनो थांगोन ना होनदो ब्लेक फर्सुनाराव बेलेग गारि मोजां मोना होमबा नों फर्सुनारल' बा माखो लेम्बरगिनि लेम्बरगिनिथ' बायनो हाया दसन फर्सुनारखौ हागोन नोंसा बायनो थार आरो फर्सुनारनि गेजेराव लागोन आरो ना फर्सुनारनो लागोन ना लुतुआ दायो लुतुमो फैनायखाय लुतुमोननो मेथाइ लाबाय साहा लोंनो लकेल दाउ लाबाय माबा माबि लाबाय दा बिदिनो जाहोहरनोसै आरो ना लुतुखौ गोजाननि आलासि नालाय जोंहा सेंग्रा देरबाय जोंहा एसे लोमहांबाय नैया आरो सानसे होबाथ' लोमखाजोबसिगोन आरो इयो टिक्ला सासे ओंखारना दोङो टिक्लाया लुतुनि लोगो बहुद सोना बायो ओरैनो बोरमाफ्रा नैखिनाव दैबाना जायाखै देग्लाय दासिमबो माबा स्पीड ब्रेकार जाबाय स्पीड ब्रेकार जाबाय आरो दायो लुतुआ पुरा एक्साइटेड ना बाबुखौ नायनो बाबुआ बिसि लादो थाम बास सफैबाय दायो जानाय लोंनाय बाजार लाबोबाय सिमि आइनि रोगानो फैनाय देलाय मांग्रिया बा ओमफ्राय फैबाय दिनै ओंखाम जाहरनोसै आरो बिसोरनो लकेल लाबोबाय बोरो मानसिफ्रालाय नायख्ला बेथ' फैनाय बुराया साफायाव फैजानो नामा साफाया लुतुआ नायनो फैदो बिफंखौ फंबायखौ टुकुआ गाइखेर जाबाय आरो बिराद नायनो लुगैदों लुतुआ नुनानै माबोरै मोनखो एख' लाबासै
Tôi mới thành nhà tôi có không phải đỡ bị đỡ sao vậy đơn chị vậy và chị cứ bấm thế nào simia sao pun main dong ke Oriana ya simila nih bre ma bibar biar metoka bibar na bungu dong nggak metoka bibar ini ini baru nanya suka nggak ha yo jelek baik karena nggak simila na phải đỡ sao vậy simi cứ naik as vậy sa fudung kasih dong oh ada yang ini fried local chicken jangan deh nih pura local lah pure local fried Kena mana sih? Nomor ini. Ah, ini tak. Ini bisa. Tuku ini hasu bayar. Daya metai lab dong ni lal mohon. Dari bundia. Sam se. Deh. Si mia beberat orang aja baik. Warna itu kotoa. Simi ini mekhang deh, arah zaha ini mekhang deh, gimana nah, ini. Lutu aku kayak ini naik behet deh, babu ko. Lutu hasu sobat. Siapa nongol deh? neng uन्दैनि समाव जोंबो हासु जादोंमोन जोंखौबो जोंनावबो नों हासुनो हादोंमोन सिगां नोंनोरा नै सा बनायदो मामा संबा मेथाइ लाबोनानै फैसा होग्राया नै जोंना बिथांनो स्टार मिथिंगा बर' बा ब्लगारफ्राबो आंहा लासैहाय ओमफ्राय मा लाबोदों बिसोर मालाय मस्ला मस्लि होनानै जागोन आं मोनजाया नालाय आङो दरथाम 3 पिससो बोखांनानै बयल खालामसै आरो गोदाना आंखा Kayak mau nanya kayak आखाइजों ada kameramen dekat dokter चलो जोंहा सासेल' दङ हाजारिल' नै या बेनो जाबाय बे बाखिफोराथ' सब लावजोब्बाय लोङाबो साहा लोंबाय बे रायलाय आरो बाबुआ मा खालामबाय थादोंलै ओइ ला बेलथायना दोङो बाबुआ बाबु बाबु सिबान्स नि दादाया पान्दा नायबाय थादों पान्दाखौ लुतु फैदों दादा सिबान्सनि दादा फैदों सिबान्सनि दादा साहा लोंनोसै यैनि बिथाङा रानगासिनो दङ आं लोङालै आं लोङा Lala mohon जानोसै nih lutu जा काला मानसि दे काला Lala mohon nih ya kala mohon udah जादो Korean yummy tasty so sweet so sweet ayo mesti go baba yang hasil ma dari bondo ko nah ini lal mohon tuh nah ini ya tuku ah kabeh nam ini beda tuku oh tuku lagi tuku cặp nam ini dari hôm nó hay nè cả cặp nam ini này cứ hôm nó hay à đây tại ăn nữa tục nó là phèn xí mình sẽ bù đấy gì đến ra đây bò đấy tại thằng này trung lá Nandini restoran ini memang bini onara dokna bihordang dokna आरो blouse tuang ni donglo खामानि बो दोङो आं बेखौ होनाव फैनोसै एखेबारे बरियानो
दायो जों थांनो ओंखारदो टंलाव फंबायजों आंजों ओमफ्राय गोबाव सम जाबाय नालाय दिनै होना फैनोसै आरोना दायो नन्दिनियाव आं दख'ना होनो फैदो ओमफ्राय जोंना नै साथाम फैदो जों दायो दख'ना होनो फैदो अनारा गैया बिसोर लाखिसिगोन आरो नाय हम डिलिभारिबो खालामो आं नाय सम सम दख'ना होनानै फैखांबाय आङो न' सफैबाय दायो ओंखाम जानोसै माला दे जानोसै दे जानाय लोंनाय जानोसै सफैबाय दिनै टुकुखौ उन्दु होबा बिदि गान रोजाबनांगौ थ' ब्लुटुथ खालामजानोसै थ' ओइनो नांगोन इयाव थ' मारना हो दे खालामजानोसै फाय म जागोन इयाव जागोन ना दायो नै इसोर आंनि बुस्थुफोरखौ लाना प्रेक्टिस खालामगासिनो नै आं आथिङाव गोलैगोन दे बा सिमियाबो बेबो दे गोलैगोन दोन गोलैबा आथिङाव गोलैगोन लाखायनो सिक्स पेक दे दायनिया जोंहा इयावनो ओंखाम जासिगोन दायनियाव जागाथोआ नालाय नै बानलु सानलु लाबाय ओंखाम नैया सिमिया लाबाय नैया लुथुनिया बरिया जा लुथु माखौ गैया जोंना बास हा थांगोन इयाव होमबानिया थांगोन दिनै थांगोन संख्रि हो लुथुनिबो हो दे माइनाव फिसा हो बास दे जादो जानोसै दायो लकेल दाउ नैया बेयो दैयाव थानाया दै मेथ'खा बिबार दे खा था नैया बानलु जानो हायो होनना लाबाय दा नै हा खामायदो दे जा टुकु जा मा बुंदों स्पाइसी है ना कम या इसोर ओंखाम जाखाङाखै जानाया न' बरिया दोनदों इसोर ओमफ्राय नै इसोरबो खाम जाबाय लुथुमा थांसिगोन ओंखाम सोंखाम जाबाय थांगोन फाय चलो फाय दोनना फैनोसै इसोरखौ ओंखाम सोंखाम जाबाय रेडि थ' थांनोसै थांनोसै नै लुथुखौ दोननो फैबाय बिसाबो थांसिगोन बोराय बुरि थांदो बाय बाय दे बाय बाय